गोजोन्थों लोगोफोर एसे दिनै सावरायनो सानदों बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम लाइभ फैनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा नोंथांमोनहा आंखौ बिराद सापर्ट खालामबाय बिनि थाखायनो बयनिसिमबो गोजोनथोंसै। थेंक इउ लोगोफोर गोजोन्थों। फैदो सावरायनोसै एसे कमेन्ट लिरदो एसे नै एसे फ्रि टाइम मोनदों आरोखि ओंखायनो आं लाइभआव फैबाय दिनै। हेलौ माथो रावबो फैयाखिसै गैया माथो। हेलौ हेलौ माथो गैया गोजोन्थों लोगोफोर माथो नुजाफैयाखिसै। साबसक्राइबार नोंथांमोन बबाव थांजोबखो। दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव लाइभ फैनाय जाबाय। 1K बारबाय नालाय बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय। गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोना मदद खालामनानै आंखौ 1K साबसक्राइबार बारहोबाय बेनि थाखाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ। माथो कमेन्ट नुजाफैया माथो फैद' लोगोफोर। थेंक इउ। गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो। मोनाबायलै मोनायावसो लाइभ फैनाय जाहैबाय आं नोंथांमोननि सिगाङाव। गगा मोनदोंलै बिरादनो मैयानिफ्राय गगा मोनदों बिराद उसुबिदा थेवबाबो लाइभआव फैबाय आं नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना बिराद मदद खालामदों बिदिनो खालामबाय था। थेंक इउ बयनिसिमबो साबसक्राइबार बिदा फंबायफोर आरो बिब' बिनानावफोर गोजोन्थों बयनिसिमबो आंखौ मदद खालामनायनि थाखाय आरो आसा खालामो उननि समफ्राव आरो मदद खालामलांबाय थागोन होननानै। थेंक इउ। बा लाइभखौ फैदो नै दासो फैजेनदों फैदोब्रा। थेंक इउ थेंक इउ। कमेन्ट नुजाफैयाखैलै आंना माथो। अ थांलाय फैलायलै लोगोफोर।